हादरसानि दाब दाब ओनसोलाव दैबाना लोगोसे गुवाहाटी नोगोरमायाव गोबां अखा हानायजों लोमसावदों नोगोरमा ओनसोला। नंगौ, रबिबारनि मोनायाव गोबां अखा हानायजों लांदां नालायाव गोग्लैना सासे आइजोनि जिउ खहा जानायनि खौरां मोन्दों गुवाहाटी नोगोरमानिफ्राय। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय आइजोखौ फाइल नाथ होनना सिनाय मोन्दों। गोबां अखा हानायनि जाउनाव सोमजिनाय गिख्रंथाव दैबानाखौ नोजोर बोनानै जिल्ला खुंथाया गुवाहाटीनि सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों। थांनाय रबिबारनि बेलासियाव माखासे घन्टा अखा हानायनि जाउनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। बे बिथोन बायदियै गुवाहाटी नोगोर निगम ओनसोलनि सिङाव थानाय सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिमाफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों। नोगोरमानि गोबां जायगाफोराव दैनि थाखोआ हान्थुनि गोजौसिम बांनायजों लोगोसे गाहाय लामाफोर आरो गाहाय जायगाफोराव गोहोम गोग्लैदों। जाउनाव नोगोरमायाव लोमसावनाया सरासनस्रा सुबुंफोरनि हान्थामेलायाव गोबां गोहोम गोग्लैनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। সৰু ল'ৰা ছোৱালী কেনেকৈ লৈ গৈ আছে, এয়া মালিগাঁও নতুন অভাৰ ব্ৰিজৰ ওচৰতে সৰু সৰু ল'ৰা ছোৱালী দেখিছে কেনেদৰে লৈ গৈ আছে। বিপদ ওপৰত বিপদ আপোনালোকে চাওক।